달라. 아니면 Itu adalah satu bagaimana खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम लांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बिसार खालामसै सनाफोर नुखाबायना अराव संबावनोसैलाय आरोना आंहा दिनै गोथावनो अमा बेदर संनो नागिरदोंलाय आरोना थ' नायलांबाय थादो दिनै भिडिअखौबो जोबजासिम अननानै आरो मोनसे खोथा सनाफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ अननानै ओरैनो नायनानैल' डाटा आरोना गोदानबा आरोना आं वेलकाम खालायो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां अननानै कमेन्ट मोनसेबाबो गालांथार आरोना थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम अमा बेदर संसैलाय आरोना आङो औवा मेवाइजों संनो नागिरदों अमा बेदरथ' आंनि संनायखौ नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसै आरोना बयबोथ' संनो गोरोंखा थावबो आं बोरै सङो आरोना बेखौनो आङो एसे नोंथांमोननो शेयार खालामसै आरो थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौबो जोबजासिम सनाया गेलेगासिनो दं सासेखौ स्कुलाव दोननानै फैखांबाय आङो दा संनायनि लाहार फाहार खालामबाय बिदिनोसै आरोना आंना हाखु दाखु मावनाय दांनाय अरा मोजां जोंबाय सारायखौ जानना लागोनसै आङो सनाफ्रा आंखौ अननानैनो बिराद बुंहरगासिनो दं आरोना आब' मावग्रा सासे नागिरनानै लादो होननानै मोननोनो नागिरा आरोना मावग्राखौनो सनाफोर एकदम माने आङो नागिरबायानो बुहुत नागिरबाय आङो बिराद नागिरबाय आरोना ओमफ्राय गैया मोननोनो नागिरा मावग्राखौनो मोननो नागिरा आरोना दानि जुगाव बहा मावग्रा मोनबावनो नङा होनबा गाव मावनानै जानो हाबा मावनानै जादो मावनानै जानो हायाबा गैला आरोना आजिखालि माने मावग्रा मोननोनो बिराद खस्थ'सै आरोना नागिरदोंमोन बाट गैया मोनाखै आरोना मा खालामनो उफाय गैया दा ओंखायनो खस्थ'यैनो सोलिनांगौ जाबाय आरोना गोबां कुइसनफोर फैगासिनो दं आरोना थ' सनाफोर अननानै थाबैनो आंनि चेनेलखौ 30K खालामनानै हो आरोना आं थाबैनो Q&A भिडिअ लानानै फैगोन 30K जाबानो आरोना नोंथांमोननि सायावसो आरोना आंनि भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो नोंथांमोना अनोबा 30Kआ जेबो नङा आरोना दाननो खालायनानै होनो हायो नोंथांमोना आंनि चेनेल आंखौ आरोखि अनोबा थ' बिदिनो अननाय होबाय था मोजां मोननाय होबाय था आरोना सनाफोर बिदिनो मोजां कमेन्ट हरबाय था आरोना आंनि लोगोरिया खाथियाव गैयाबाबो आरोना नोंथांमोननि कुइसन नोंथांमोननि कमेन्ट हरनायावनो आङो मोजां कमेन्ट हरनायावनो आरोना आंनि दुखु सुखु आं बावगारजोबलाय आंखौ माने बेंनानै दोननाय बायदि मोनलायलायो आरोना आंजों लोगोसे थाफानाय बायदि मोनलायलायो आरोना आं नोंसोरखौ थ' बिदिनो अननाय होबाय था सनाफोर मोजां कमेन्ट खालाय आंनि गोसोखौ बिदिनो खुसि लाखिबाय था आरोना आं बिराद मोजां मोनो आरोना नोंसोरनि कमेन्ट नायै आं बयनोबो आं रिप्लाइखौथ' हरफिनजोबखायो नोंथांमोनाबो मिथिखागौ आं रावनिबो कमेन्टखौ माने सोरनिखौबा हरा बेबायदि खालाया आं बयखौ समान सानजोबो आरो बयनोबो आं कमेन्टखौ रिप्लाइ खालायखायो आरोना थ' सनाफोर आंनि चेनेलखौ अननानै थाबैनो 30K खालायनानै होदो होमबानो आङो आंनि फेमिलिखौबो देखायगोन आरो आङो Q&A भिडिअबो लानानै फैगोन आरोना थ' नायबाय थालां थ' थाबैनो 30K खालामनानै होदो सनाफोर आं संनायखौ सेट खालामसै बारा फेक रायलायबाय थाला आं फार्स्टआवनो देखायग्रोनानै लानोसै आं मा रेडि खालामनानै लाखो अमाखौबो बयल खालामनानै लाखाबाय आरोना सनाफोरनि आरामनो सुनानै बयल खालामनानै लाखाबाय आङो गेसाव रुनानै लाबाय आरोना संनोसैल' अराव नै ओरै सामब्राम गोजा सामब्राम गुफुर बानलु गोरान एसे तेजपात ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोथां देनाय आरोना बियो ओमफ्राय बेहाय मस्ला मस्लि बिदिनो जिरा पाउदार संख्रि रेड चिलि पाउदार बिदिनो माबा माबि आरोखि ना दुन्दिया गुरा ओमफ्राय नै बेलाय नै आंना मेवाया बेजोंनो संगोन आरोना आङो दिनै थ' नायलांबाय था सनाफोर दिनै भिडिअखौ बेदरा दिनै आं बारा मोजांखौ मोनबोआसै आरोना ओंखायनो एसे थाव होनोसै आङो बारा मेजेम गैया आरो दिनैनि बेदरा मोदोम गोजा संनोसै आङो नै अराबो बिराद मोजां जोंबाय आरोना नै सारायाबो दुंबाय थाव होबाय आङो नै थावाबो दुंबाय नालाय एबार बेदरखौ हरनोसै आङो अराव संनायाथ' बिराद गोथाव जाखायो अराव संनाय जादाव माने अराव संनाय जानो लुबैयो आरोना दाना गोथाव जाथारो नालाय आङो अमा बेदरखौ आराम एवना लागोनसै बिनि उनावसो मस्ला मस्लिखौ होयो आरोना आङो एकदम सिम्पोल आरोना आंनि संनाया गाद्रा गुद्रासो
आङो नैबेफोर बुस्थुखौ होजोबनोसै आरोना दा फार्स्टआवनो पियास होनानै लागोनसै एरबावनोसै बाजालायबायहाय नै सासेया थालालाय बाजाबाय बिमाजों बाजा हारसिंबाथाय थानो नागिरा बे गेलेफाबाय थानांगौ गावजों ओंखायनो बानानै लाबाय आङो एबार औवा मेवाइखौ होनानै लानोसै अरा दिनै बारथिं बारथानै बारा बेखौ होनसै आङो बारा होआ आरोना एसेल' होगोन एबार नैबे मस्ला मस्लिखौ होजोबनोसै आङो र' जारलाथारहाय उन्दै लानानै दै होनोसै दै होनानै गोदौ होनोसै गोदौथोंसै मोनसिगोन आरोना सनाफोरनि आंना अमा बेदर ओंख्रिया औवा मेवाइ अमा बिराद बार बारदों आरोना बारथिं बारथारथार बारानो जानोसै दुन्दियाबो न'नि खनसाबबायसो आरोना आङो लाबोनो बावदों बाजारनिफ्राय न'निया बारा देरथ'वाखै दाबो गोरलै गोरलै थावो बिराद मोदोमो आरोना मोनबायानो नै खांनोसै मोनबायहाय खांनानै लानोसै आं नै सनाफोर बिराद गोथाव नुबाय आरोना नै आं जानाय नायाखै दाबो नै माबादि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो माबादि नुखो आरोना आंनि अमा बेदर मेवा संनायखौ सनाफोर खोन्थाहरदो कमेन्टआव टेस्टि नुगोन ना नुवाखै खामसालियावनो दामफ्ले जिरायथारबायहाय आंहा नै संखांनानै मेंनाय मोनबाय अराव संबाय नालाय साखिनानैबो देखायनांगोन ना दसे जानानै देखायनोसै आं र' नै नै सनाफोर नै लुबैनाङा दे ओरैबादि गोथाव जादों आरोना प्रमिसबो बुंनोनो नाङा ओरैबादि गोथाव आं माने दिनै सानदोंमोन बेदरा बारा थिग नङामोन बारा मोजां फसायाखै आरोना आं बेदरखौ बारा गोथाव जानाय नङा बायदि मोन्दोंमोन खिन्थु बेबायदि जेबो जायाखै ओरैबादि टेस्टि जादों आरोना सनाफोर औवा मेवाइ नै सनाफोर नोंसोरथ' मिथिखागौ ना आंहा बिदि थाबाथाय एसे बिदिखौ लुबैयो गाज्रि दामोन सनाफोर आरो जायफ्रा नायनो नै लाखादों खाथियाव आरो सनाफोर नै जायफ्रा नायनो सुखुवा दानाय आरोना गाज्रि मोननो नाङा बिदि
एसे ड्रेस लानायखौ गाज्रि मोनोबा नायनाङा सनाफोर दे नायनो मोजां मोनग्राफ्रा नाय एसे लानांग' र' खस्थ' खालामनायफ्रा एसे स्राय खस्थ' खालामनायफोरखौ एसे बावगारो आरोना बेफोरबायदिखौ लाबा सब समाय लाया सनाफोर आंबो नै बिदि अराव संनाय मोनबाल' लानाय जायो र' नै जाबावनां दसेल' दा गोजां बोथोर दिन नालाय सोरांबानो हिन्जावनि फिसा बिमा जाबाय सोरांबानो फिसानि खिथाब फिसा गोरलै दं फिसानि खिथाब सुनांगौ ओंखाम ओंख्रि संनांगौ फुङावनो दै दांनाय जायोना एकदम आथिं आखाइ गासिबो सुहाबजोबलायथारो ओंखायनो एसे दुंखांनायनि सनाफोर गाज्रि दामोन आहा बुरैबाय सोरबाफोर उन्दैफोर नायोबा दाला बिदिखौ हामा आफामोन आइमोन ओरैबादि गोथावना माइब्रानि जौ आं संनाय नङा सनाफोर बे जौआबो आंनि बोरायसो संनाय बोराया खाथियाव गैया नालाय ओंखायनो बोरायनि संनाय जौखौनो लोङै लोङै बोरायखौ खाथियाव दंबायदि मोनलायथारो आरो आहा ओंखायनो लोङो आङो बोराय संनायखौ नाङा सनाफोर आं जौ फाग्लि नङा फाय बिदिनोसै आरोना गोरलै गोनांनि जिबनाव ओंखायनो जेबो साननो नाङा सनाफोर एसे ड्रेसखौ लाजायो जेबो नङा बिदिया बर'नि फिसाफ्रालाय एसे लाखायो लोगो गोमायोनो बाराद्राय बिदिखौ लाद्रायाबाबो ओंखायनो आंहा ड्रेस लायो आरो मा लोगो गोमायैनि थाखाय गाज्रि मोननाङा थ' सनाफोर दे होमबा ना सनाफोर दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै